हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायना लाहरो आङो दायो गुमै मोननावहाय दंफैयो ओमफ्रायहाय जोङो गुमैयाबो गान खनग्राखा नालाय ओमफ्रायहाय गुमैजों गान खनफानो होननानै बे भिडिअखौ लाबोबाय आरो आं ओमफ्राय जोङो जे गानखौ खनगोन ना बियो गुमैनिनो गानखा बे गानखौ जोङो स्टुडिअ रेकर्ड खालामहैखाबाय ओमफ्रायहाय बे गान खननायखौ खोनासंनो गोसोब्ला गुमैनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन मा होनो गुमैनि चेनेलनि नामा दैथाय बसुमतारी आरो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो सापर्ट खालामना हो लोगोफोर जाय आंनि भिउवार्सफोर ओमफ्राय आंनि लोगोफोर नोंथांमोना गुमैनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैयो आरो दैथाय बसुमतारी स' बिदिबा जों गान खननायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर